हेल' रामोनदा खालाया दाबो न'आव फैयाखै नामा? ओहो गैयानोलै दाबो फैयाखै। मानसियानोथ' बहा थांमारदोंब्रा बेलाय दाबो फैलायलायै। मानसिखौनो नागिरनांसिनोसै खोमा थौ नागिरहैनोबा। नागिरहैनोथ' दानो हाथ'नाय नङालै आं रामोनदा बाय नै आंनि बिनानावखौ नायनो हौवा गोदान लागो फैनो नागिरदों बेहायनो दसे थाथ'नांगोन खोमा आं। नोंनि बिनानावखौ नायनो फैनो नागिरदों दे नों दा फ्रि जाबा आंनो कल खालाम दा नों फ्रि जाबा नागिरहैनोसै खोमा। औ दे जागोन दे दा आं फ्रि जाबा नोंनाव कल खालामगोन दे अब्लालाय दोनथ'नोसै। ओइ आफा ओरै फैलाय। दा माथो जाखो मानोथो लेंहरा? गासिबो रेडि जाजोबदोंना जाजोबाखै? हौवा गोदान लागोआ सफैसिनानो खोमा। गासिबो रेडि जाजोबखाबाय नों टेनसन खालामनाङा। होद फिसा देन्जार माहाजोनखा खोमालै न'आ गिदिरथार। जा गिदिरखा जाग्राबो गोथाव मोनजागोन खोमा बिसिनाव। होद जालायबाय नोंना एनि टाइम जानायनि दान्दायावल' माथो नोंलाय? नोंहालाय मा जादों आंहा जागोन आरो। जानोसो होनबावदों बिसिबां जाबाव नोंलाय जायै मैदेर जालांबाय अब्लाबो जानायखौ गारा नोङो। बेथाया मा जामारदों बियो आंखौ मैदेरसो होनलायबावदों। नोंखौ मैदेरसो होनफ्रांदों आं सरिलै मैदेर होननायनि थाखाय। मैदेर नङा नोङो रायखसि। बेथाया मा जामारदों बियो र'लै नोंखौ होमारदों आं WWEनि होखागोन आं नोंखौ। नोंसोर गोजांबाय आं हिनजाव नायनो फैनायाव दावरावल' नोंसिनि थाखायनो हिनजावखौनो मोनलायलांलां। दिनैथ' सिरि थानो हिनजाव नायनो फैनायावथ'। बेनो बे जासुलिखौनो राय बेखौनो। आंखौसो होनलायबावदों सोर जात्रा खालामगोनाय नांलायनायखौ हो? चप एकदम सिरि दा सानैबो। सालाफोरा गथ'फोरजों माथो नांलायबाय थागोन बेलेगनि जायगायाव फैनानै। नै माथो आलासिफोरा सफैबाय फै न' सिङाव फै। आदै सफैबाय। फै न' सिङाव फै। दे आयंमोना जिरायथ' दे आं आइखौ साहा फुदुंनो थिनैनि। जागोन दे थां। ओमफ्राय फैनायाव जेबो खस्थ' मोनबोखायासै दा सोमदिमोन? ओहो जेबो खस्थ' जायासै सोमदिजि। ओमफ्राय जावायसोआलाय माथो खालामो? आं LP स्कुलनि मेथ्स मास्टारलै आफा। LP स्कुलनि अब्लालाय मोजाङानो दा। मोजांथ' आरो बहुद सिख्लाफोरानो गोसोथोयो सिख्लाफोरानो उनथार बिनि। जों लाहोयैखायसो जातपा सिख्लाखौ नाङा होननानै जों लाहोआखै। नंगौ नामा सोमदिजि? आंनि फिसालाखौबो एक्टर बायदि नुखायोना बेनिखायनो सिख्लाफोराबो जा गोसोथोगारो बेखौ जों लाहोआखैसो जातपा सिख्लाखौ नाङा होननानै। एनि टाइम जेरावबो थां सिख्लाफोरानो होसोबाय थायो बेखौ। एक्टर बायदिना बास खानायल' गैया आरो खानाय थाबाथाय गासिबो जाजोब्बायमोन दाबो अरजाया एक्टर बायदियानोखा दाबो खानाय गैयाबाबो। आफा गावहा मा होनो दे आफा बेफोरखौ बाथो नों गाज्रि मोनाबा नोंसाजोखौ लिंहरनानै होदोब्रा आं नायनो लुगैथारबाय नोंसाजोखौ लिंहरदो गोख्रै। है जाम्बार' लिंहरगोन ना माइसि हाखु दाखु गावहा। ओइ हायलु ओरै फैसाय हौवा गोदाना नायनो लुगैदों नोंखौ ओरै फै। मा आफा मानो लिंहरामोन? नै जाम्बि नोंनि हौवा जागोनखौ नायखाद' माबायदि। आते हनै बे खानाय गैया माने थाख्लुलुसो एफ्रा बसाय साइज। आफा हनै आंखौ थाख्लुसो होनदों बियो। जाम्बि हामा बिदि होनलाबायनो हामगौ नामा? बेजोंनो हामा जानांगौ आरो आं थाख्लुजोंनो। बाले हनै आंखौ मिनिबावबायसो। बेटि नोंखौ हाबाल' जाहोग्रो थिगसे नासयगोन आं नोंखौ। गनाय नङा नों आंजों नों बेटि ओरैबायदि नासयनानै नोंखौ सिदा खालामथारगोन आं। बिराद उल्था रायलायथारना नोङो बेटि नों गथार आंजों। आंनि फिसालाजों हाबाल' जाग्रा नों सालि ओरैबायदि सिदा खालामगोन आं नोंखौ। नैयावबोलाय आं बिदि थाख्लुख्लु हौवाखौ मालाबाबो थां बेजों थाख्लुख्लुनो माखौबा हाथाय हाजोआव जेवनो मिनिबाय थाथारदों। नैबे हायलुखौ मोनगोन सानदों खोमा बियो। नैयावबो थां नोंजों लान्थाथानो। नोंसोर थाद' आदैमोन आं हौवा गोदाननि मोखांखौ नायनानै मिनिनोसो ओंखारबाय हमथानो हाला बैथिं थांनानै मिनिहैनि आं। आइया मासो सावलुनलै बे सिख्लायालाय। ओइ जावायसो माबायदि आंना फिसाजोआलाय मोजां नंगौना नङा? मोजां दा ने? आबा मोजांथारलै नोजोर हरोबाथ' दिनै लांखानोसै आं। होद जाम्बा मा मानबाय थायो बियो बिनिखायनो बायो आं बेखौ। ओमफ्राय जामायजोआलाय हामजादोंना हामजायाखै आंनि फिसाजोखौ? मोजाङानो दा मा होनबावनो खुगायाल' एसे थेव आरो। आबा आंनोथ' जायोलै खुगा थेवबाबो सोलिखायो आंनो। ओमफ्राय सोमदिमोनालाय गथ'फोरालाय खैजनथो दं? जामायजो सानैल' बे हायलुनि सासे बिदा दं। ओमफ्राय नोंसिनालाय खैजन जामायजो? सोमदिजि जोंनाथ' बेल' नायल' जाल' सासेल'। आयोलै दिनैनो लांफाखानोसै गोमालैनो। होद जाम्बा सिद्दा बेनाबाथाय बिदिनो मा कन्ट्रल लानो हायथां माथां। ओमफ्राय सोमदिजि साहाखौलाय माथो दाबो लाबोआ? साहा लोंनो लुगैथारबायमोन आंखौ। नंगौथ' आरो दाबो लाबोआ एफा गोबाव जालांबाय। र' आं बिहरनि। ओइ खोनादों ना साहाखौ गोख्रै लाबो। मा जाम्बि बिदिलाबाय नोंलाय लाजिनोबो रोङा मालाय न'आव फैनानै होफैगोन ना।
masa bisa bijilaबाय नोंलाय लाजिनो रोङा मालाय न'आव फैनानै होफैगोन ना बिनिखायनो नोंसोरजों आलासिखौनो जानो बायो जेरावबो थां लासिं सिंल' खालामो सिरिथा नों जाम्बा साबिनाया मा लासिं सिं जाखो दे जामायजो मोना जिरायथ' दे आं बाहेरायाव थांनानै फैनि औ जागोन दे थां लासिं सिंनो बिदि मालायनाव फैनानै बिदि बिजायालै जाम्बि रायखसि माने बिया बिबालाय माथो जायो एबारनिफ्राय जेरावबो फैफानांला नोङो रायलायनोबो रोङा मानोबो रोङा उदे सुदे जेरावबो एसे एसेखौनो लाजि मोननाय नोंखौ दा मालाबाफोर बे जाग्रा मुवाफोराव मुलि होनानैसो होसिना दुब्ला थैना थानायनि आं थैनायनि सिगां नोंखौ बुथारग्रोगोन आं मिथिबाय जाबायलै नोंसोर सानैया सिरि थादो आं खोनासंनो बाबाय नोंसोर सानैखौ आयै माथो हौवा गोदानाबो खानायानो गैया लान्दाथा थाख्लुख्लुसो नंगौ नामा थाख्लुख्लुबाबो नोंनि हौवासो दा आयै आं बिदि थाख्लुख्लुजों हाबा जाया आफाखौ बुजायना आं दानो हाबा जाथ'वा आं जेबो मिथिया नोंफाजों रायलाय आफाया आं होननायखौ बुजिनाय नङा नों बुंना आयै प्लिज मा रायलायखुमाबाय थादों नोंसोर सानैयालाय नोंसासो हामजायाखैनो हौवा गोदानखौ थाख्लुख्लुखाय नंगौ नामा आफाना प्लिज आंनो नाङा बिदि थाख्लुख्लु लान्दाथाखौ मा नाङा एलपि स्कुलनि मास्टारखौ नुवाखै नों जाम्बि नाङा आंनो एलपि स्कुलनि मास्टारबाबो दे नांमारगौना नांमाराखैबो स्राय होनखादो आंनो नाङा बिदि थाख्लुख्लु लान्दाथाखौ खानायबो गैया माबो गैया दे बिदिबालाय नाङाबालाय बिसोरखौ जानाय नंला होनहरसै आं नोंमारगौ आफा थेंक इउ आफा थेंक इउ नोंनो बयनिफ्राय बेस्ट फादार आफा दुनियानि बयनिफ्राय साबसिन नोंनो बेस्ट फादार आफा नोंनो आंनि नायल' जाल' सासेल' फिसाजो नोंखौ अनाबा सोरखौ अनबावनो नों जा होनो बेनो जागोन थेंक इउ आफा आइ लाभ इउ सो माच दे आइ लाभ इउ टु ना मा होनो आंबो बांद्राय थिग मोनखायाखै बिसोरखौ गावसोरनो नांलायबाय थायो हौवा हिनजावनो नोंगौ बिफा बेबो फैनानै नांलायबावनो बिसोर दहायबो बारायाव थिगसे नांलायखांबाय नैबे खोरखिनिफ्राय नुहुरबाय थादों आं बिसोरखौ नांलायदोंथ' आरो बिमायाथ' माबा लाजियाबो खोमा सिगां गावासो साबिग्रोलाबायो होआ थां माथां नोंगौ बिफा गावासो साबिग्रोलायबावनो लाजियाबो खोमा लासिं सिं मालायनाव फैनानै बिदि साबिलायनो गावसिनि न'आव साहाखौनो मोनला खोमा बेनिखायनो लोंनो लुगैनानै लासिं सिं बिलाबायदों मा थिगसै आं हरा आंनि फिसाजोखौ बिदि न'खराव बिदि जातपात न'खराव हरथारा आंनि फिसाजोखौ दे जायाबालाय नोंसोर साहाखौल' गोख्रै लाबोदो साहा लोंहो हरनानै थिनहरसै बिसोरखौ नै जाखाबाय लांगासिनो दे थांग्रो नोङो दे थाब लाबो आयै आफा नोंसोर मानो एफा मोजां आंखौ गासिखौबो बुजिजोबो नोंसोर आंनो जा नांगौ बेखौनो होजोबो आं जेराव थांनो गोसो बेहायनो हगार हरजोबो आं बिराद लाखि जे आं नोंसोर सानैनि बिमा बिफानि फिसा जानायखाय हाय फिसा नोंसोर सानैखौ अनाबा सोरखौ अनबावनो दे जों नोंसोर सानैयानो जोंनि दुनिया नोंसोरखौ अनाबा सोरखौ अनबावनो जों दे जाबाय थांनो थां आलासिफोरजों दसे रायलायहैदो थां साया गोदौबाय बन्द' खालामहै थां गेसखौ जागोन दे आयै सायालाय बोरो सोमजिजि र' जामायजो लाबोगासिनो दं मोनलोंगोन एसे दोरज' हम दे बिदिबालाय दसे नेबावनोसै ओमफ्राय जावायसोआलाय बिदि उन्दैनिफ्रायनो थाख्लुखा नामा थाख्लुबालाय थाख्लु नङामोनलै सोमजिजि मा होननो बे अंख फोरों खानायानो गुजोब्बाय बेना एसे माथा गरम जायोना अंख फोरोंबा बिदिसो नामा सोमजिजि एकदम माथा गरम जाखायो मेथ्स फोरोंग्राफोरा खानायफोरानो गुलाबायो नङाबालाय सोमजिजि सिगां खानाय गुयैयाव एक्टर बायदि नुखायोमोन दाबो नुखायोब्रा आंखौ एक्टर बायदि गावस्रा मा होनोलै दा गाबगारगारगोनलां बिदिसो गाबलायबो नामा जावायसोआ गाबोथ' आरो बांद्राय लासिं गाबबा गाबनो ओंखारलां जाम्बा सिद्दा गाबालै सोमजिजि ओरैनोसो होनलाबायदों जे सोरबा फ्राव गिदिर जानानै गाबबावो नामा नायनायावथ' गाबग्रा बायदिखौ नुखादों जामायसो गाबमार नामाब्रा ओहोलै गाबा सोमजिजि ओरैनोसो होनलाबायनायानो बियो मोरे जिंदगी की हबो रे भगवान फायखानायाबो मोनामलायबाय फायखाना सिङावनो हाबनानै थाबाय थानांसिगोन नामाब्रा आंलाय साला मा जिंदगी जाखो आंनालाय सैमा खिथेर जानाय बायदि जाबाय आंना जिंदगीयानो बेसेबां थाबावनोब्रा आंलाय बिदि फायखाना सिङाव हाबनानै जिंदगीयानो नरक बायदि जाबाय माथो आंनालाय माबा जेल खानायाव हाबनानै थानाय बायदिसो मोनलांबाय आं गावखौनो साला मंगल ग्रहफोरावसो खारनानै थाहैनांसिगोन बायदि मोनलांबाय आं साया जा गोथाव खामोनहाय जामायसो जा गोथाव फुदुंनो रोंगौ माथो नोंलाय दे दाना सोमजिजि बुंदो गासिबो अके गोजासोखा दा बेनोथ' सोमजिजि जोंना फिसाजो हामजायासै खोमालै हौवा गोदानखौ मा होनदों हामजायासै
ओहो सोमदिजि थाख्लुख्लुखाय हामजायासैनो जोंना फिसाजोआ नों सालाखौ ओइ आबा हामजायासैनोलै आंनो नांगौमोनलै बेखौ होद जाम्बा र' सिथा मा गाबलाबायखो आफालै आंनो नांगौमोनलै बेखौ अब्ला सोमदिजि जामारला नामा होनबा ओहो जानाय नंला ओइ गावस्रा माबा ओइ आं बाबायलै आइलु नों आंखौ हामजायासै आरोना ओहो हामजायासै आं नों बायदि थाख्लुख्लु लामथाथाखौलाय सोर हामजानोसै दै गावा माबा दै दे जायाबालाय जों थांसै खोमालै सोमदिजि औ दे जागोन गाज्रि मोनलांला दे फंबायमोन आइलु दै गावा माबा आं नोंजों हाबा जागौमोनलै आइलु न'आव मानसि दंना गैयाहाय बिसिना दं र' नै माथो जुमखासो फै जिराय फै सोर बियो नै माथो जुमखा बेहेनसो औ बेहेन आंसो औ बेहेन आं फैबाय एबार नोंखौ दंस' खालामसै आं नोंखौ दाब्लानिफ्राय बोखारनानैसो गारथारगोन आं